like a soldier, choosing your battles. Pick yourself up and dust yourself off and back in the saddle. You're on the front line, everyone's watching. You know it's serious, we're getting closer, this isn't over. The pressure's on. Hello logoफोर, गिबियावनो नार्जारि ब्लग YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै आङो रनसाइटाम फुटबल प्लेग्राउन्डआव फुटबल नायनो फैदों। बेयावनो आङो आंनि ब्लग भिडिअखौ लाबोनाय जादों। नोंथांमोना जुदि फुटबल नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांनो हागोन। आं भिडिअखौ देखायलांबाय थागोन नोंथांमोननो। दायो आङो स्टेज गुदिजों फैबाय। नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों बिथांमोना मोसाखावरिफोर। फुटबल स्टार्ट जानायनि सिगां जोङो मोसानायखौ नायग्रोनोसै। नोंथांमोनाबो नायदो। जोंनि गेजेराव सासे आलासि सफैबावदों। बिथांखौ आङो सिनायथि होग्रोनो लानाय जाहैबाय। बिथाङानो जाबाय मुस्रि राजकुमार मोसाहारि। बिथाङा चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादगिरि। बिथांखौ गावनि सिनायथिनि थाखाय गुरै खालामनाय जाहैबाय। लोगोसे गांसे दासो मोसानानै दिन्थिनाय मोसाखावरि बिथांमोना बिथांमोना जोबोद मोजां मोसादों। गिबियावनो आङो टेम्पु क्लाब एन्ड लाइब्रेरिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि तथा अर्गानाइजिं कमिटिनि बयबो सोद्रोमाफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय। मानोना आंखौ दिनैनि बे गुरुत्वपूर्ण बेलायाव आंखौ लेंहरनानै दिनैनि बे प्रग्रामखौ एन्जय खालामनो थाखाय आरो एथ' रमायना समायना मोसानाय दिन्थिफुंनानै बेखौ एन्जय खालामनो थाखाय सुजुग होनायखाय आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय। लोगोसे नैबे दिनै डायासाव विभिन्न अर्गानाइजेशन इन्स्टिट्यूशन आरो व्यक्तिगत विभिन्न दिनैनि फुटबल फाइनालखौ गेलेगोन सिखोना आफाद सालाखाथि भार्सेस माइदांस्रि क्लाब फुसाखाथि। गोजा जार्सि गाननाय बिथांमोना
माइदांस्रि क्लाब कुसाकाटिनि जानानै गेलेगोन आरो गोथां जार्सि गाननाय बिथांमोना सिखोना आफाद सालाकाटिनि जानानै गेलेगोन। दा नेक्स्ट हाबाफारि हिसाबै दङ जोंहा आलासिनि गेलेगिरिफोरजों सिनायथि लानाय फिल्ड गेजेराव। बेनि थाखायनो गाहाय आलासिजों लोगोसे गासिबो आलासिफोरखौ जोंनि बे गेलेग्रा फोथाराव हाबफैनो थाखाय गुरै खावलायनाय जाहैबाय। बे हाबाफारिया दङ, बेनि थाखायनो गासैबो जौस्राङाव जिरायनाय गाहाय आलासिजों लोगोसे माननि आलासि, लिंहरजानाय आलासि बिथांमोनखौ जोंनि गेलेगिरि बिथांमोनजों भारत भाग्य विधाता पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मांगे गाहे तव जय गाथा जन गण मंगल दायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 हे। दायो फुटबला स्टार्ट जाबाय लोगोफोर, नोंथांमोना नायलांदो। खेलाया जोबोद मोजां जादों। सिखोना आफाद सालाकाटिया 1 गल सोबाय आरो माइदांस्रि क्लाब कुसाकाटिया 0 गल जानानै दङ। हाफ टाइमनि उनाव मोन्नैबो टीमा जोबोद मोजां जागासिनो दङ। मोन्नैबो टीमा 1 गल सोलायनानै दङ। दायो फुटबला जोबनोसै, only 7 मिनिट्स एबा 8 मिनिट्सल'सै। सिखोना आफाद सालाकाटिया गरनै सोबाय आरो माइदांस्रि क्लाब कुसाकाटिया गरसे।
दिनैनि फुटबल बादायलायनायाव सिखोना आफाद सालाकाथिया गरनै सोनानै देरहाबाय आरो माइदांस्रि क्लाब कुसाकाथिया गरसे सोनानै जेनबाय। नोंथांमोना दायो नायलांदो माबादि मानसि जादोंमोन, ओरैबादि गोबां मानसि जादोंमोन। भिडिअखौ नायलांबाय था, आं नोंथांमोननो दिन्थिलांगासिनो दङ। गासैबो लामायानो ब्लक जाजोब्बाय, नै थाबायलायनो जायगा मोनाखिसै। थाथ'सो थांनांगासिनो दं, ट्राफिक जागासिनो। बेस्राफोर उल्था थांग्राफोरा थांनो मोनाखै, नै थाथ'लागासिनो। भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक एन्ड शेयार कमेन्ट खालामदो आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामदो। थेंक इउ, बाय बाय।